Badam kecap, badam kecap. Badam kecap, badam. Jemina. Hi लोगोफोर खुलुमबाय welcome back to RIJU Moni YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय जाबाय लोगोफोर आं दायो दङ नै आब' मोननाव आब'नि फिसाजो मनि खुमब्रारि बिनानावनि आब' मोननाव आङो बैग्रि जानो लुगैनायखाय जानो फैदों नै बैग्रि हाननोसै दायो आब'आ ओंखाम संबाय थादों आरो नै मनि हाननोसै बैग्रिखौ ना बानलु संख्रि सामब्राम गुफुर दुन्दिया होनानै जानोसै थिगसे जोंहा आब'बो जिरायना दङ सासे खाथिनि मनि मा नाममोनलाय निसि थेमफालिबो होनोना Dibya, बैग्रि जानोसै सना बैग्रि जानो फैदो जेमिना हाय होनदो जेमिना हाय how are you friends बोलो निची tu tempali gadamali Jahaannya daya Bwigri hanbay thadeng Kondo Muna zanna mene Muna zanna mene tempalia Oleh zanna mai dong Ma bustu zanna ne Ini Angki beral nane kenu ake Punjabi Bwigri bedong jahanya ha Boy kan to Punjabi na Uy dusta Uy baha kharlangdung Uy Delai Sikawa Maba lusi sih Spisi Lusi Nei jahat Nisha Kundu Ming lele bedang no Ming baik bedang gini sargun mabaya sandaya तेरी झलक का शर्फी शिवली में ना हो गरबर्फी तेरी झलक का शर्फी Puto ganda lagi siapa sih ya? Tiri jelek kasih. Hei si kamu nggak lagi gedera urun, gedera bisi tunai nunga. Gedera bisi tunai nunga. Hei, bidi kamu nunga. Ya di biar Basumatary. Isa nigel nih, an bidi gel kayo. Beda hadip biar Basumatary ada ya Bwigri khonbay thadeng tadi lain dah maafkan tuh nangsigon
आं मोनसे लाना होबाय दि ओइ सोरमानिखौ नाहरलाय लोगोफोर ओइ सोरमानिया होननो बै सोरमानिया गाखोदों मनिया सासे गोलैलांगोन र' गाखोदों गथ'फ्रा नै बैग्रि जायैनि सिगां साहा लोंग्रोनांगौनो आब'आ साहा फुदुंना फैदों जि गोथावनो पियर गाइखेरनि साहा पप नै साहा लोंनोसै लोगोफोर बैग्रिखौ दा जानोसै नै बैग्रिया बारा नङा एसेल'सो जादों मानसि देखाय आब'आ जि गोथाव बाथोन देना होखाबाय बैग्रिजों जानो सलिडखा दुन्दिया बानलु सामब्राम गुफुर जोंहा केमेरामेन देनोसै बैग्रिखौ जोंहा फैदोंना सना सना होनलायलायदों बोरो बाथोना नै बाथोना औ बैग्रिखौ देग्रोनोसै र' मोनसे फट' खेबनि मासे गिदिर दोनदों मनि नै बाथोन देनाय मोननियावनो थुबसियाव दोनसै केमेरा हमना होग्रा रावबो गैया आंना मासे मोजां थुबसियाना आब' ओरैसो ओरै आंनाव बिदिनो जि मोजां थुबसिया बेसेबां लानाय बियो बेसेबांसो लायो 500 लादोंमोनहाय आंनिया बिराद मोजां हमग्रा थानायखौनो गिदिरबो बैग्रिनि नारामथारना मेगनाव हाबो बारा माबा गेब्लेहोद्राया जेसेबां गेब्लेबा माबा मनि मोनसे थुरसि लाबलाय मोनसे थुरसि संख्रि फाबसे लाबाय Cimafuni. Dia mana? Cimafuni labu kenapa bolu sampai na?